नायदो लोगोफोर आं बेखौ जिगाबनिफ्राय खानानै लाबोबाय ओमफ्राय बियो देरथ'वाखै आरोना ओमफ्राय आङो बेखौ खोबनानै दोननोसै दा खोबनानै दोनसै आरो ओमफ्राय गाबोनहाय नायनोसै माबायदि जायो नायदो ओमफ्राय बियो फिसा दायो मिन्थिबाय ओमफ्राय आङो बेखौ खोबनानै दोननोसै गाबोन फुङाव नायनोसै लोगोफोर नायदो आंहा नै गुवाबाया नायदो लोगोफोर गोबुआ नै नायदो लोगोफोर बेखौ मालाबा जाना फैदै नै बेखौ आङो बैयाव थिखोनानै दोननोसै आरोना ओमफ्राय आङो बेखौ गाबोन नायगोन माबायदि जायो नैबे दाउ बिदै दैग्रा नै बियो जायखुन जाया आङो बेयाव दाउ गैया नालाय दाउआ गैथ'ला नालाय ओमफ्राय आङो बेयाव खोबनानै दोनसै आं बेखौहाय गाबोनहाय नायनोसै नायदो देरहांबायना देरहांबाय